Haka hamya pare sini TYPC ni ऐसा मीटिंग एजुकेटिव मीटिंग मुखा और मीटिंग नि कगुमां खा साल कलमा जरा जों सिलायदि सभा खालायफैनाय एवं डेमोक्रेटिक लामायाव फिरबि फैनाय बरंनि मानथाय बरंनि सुख दुख नतै जों सभा खालायदों बेखाय जों चिनि बुबाग्रा बाय प्रग्राम सालायजा जे चिनि जरा TYPC आगिनि जरा मेम्बार दंनाय बरक बिलाय बेयाल' दङ जेहेतु एसे हापांगो क्षमताना तुथिनि बर्ती TYPC नि कायसा पटरमा फान हेफाजाखा फान लिजाखा बेखाय ताय ओ जे सभाव दफानि सभाव बर'नि गोबां मानसिगिरि फाइस खायमानि मानसिगिरि दङ अबनि दङ इतिहास दङ आबनि बागैनो जों दिनै मिया बुबाग्राबाय कक साका कक सालायबनो जों जेहेतु चिनि TYPC नि चिनो अजामारनि ककना हमनो सायखनारिका कैसे दिनै मिटिं आसुमानि कगुमांखा बुसकांगो जेहेतु एदिसि हापा लोन निनानि बागै चाइतबो दङ जे चिनि तिब्रा सारना व्याकरण का आबनि बिसिङो चिनि तिब्रा मथाव दंनाय चिन TYPC नि गोबां जत मेम्बार जारा दंनाय बरनबो जाहाथे किसा बंनो परतिबो किसा खायरखुन आबनि बागै जों बुबाग्रानो साखा बुबाग्राबो पसिका आबनो तैनो जों दिनै प्रग्राम सालायका जे सालायमानि बिसिङो खामो जे डिस्ट्रिक्ट वाइज जों दाबो चिनि मिटिं में इनके डिस्ट्रिक्ट वाइज जों लिस्ट थिखायनाय इनके आबो लिस्ट थिखा खायबेखा खबेखा जाहाथे ओ चिनि जरा चिनि सिलायबि सभा खालायनाय जों सुबानाय बेबा ननो जाहाथे जों किसा बयबो बाक्सा चिनि दफानि लोकबाय बाक्सा बरनो किसासे जों लोन निनानि बागै जों यापिरि रंनानै वानसुगलेखा बेखाय आबनि बागैनो जों तिब्रा मिटिं आसुलायखा खूब गाहामखा बुसकांगो जों कैसे सेमिनार खायनानै थां दङ किसुदिन आगां गुवाहाटी थांफ्रो NDF बिनि इनको आगिनि सेक्रेटारि समखेर बसुमतारी मुंसयके बिनि गोविंद बसुमतारी बान कक सालायखा नरबंधु खाना जे ओ सेमिनार कैसे बनो बतुमनानै सायखबो दङ बेखाय चिनि सेमिनार कैसे पटनमा जों खुंबोनांगौ खायनाय बेखाय ओ सेमिनार जाहाथे चिनि बुबाग्रानो बोसोन तंनानै बागै जों चाइदोंनाय चिनि एडिसिनि CM डेपुटी CM न खबो DM रनो तंनानै बागै चाइदोंनाय जाहाथे जत्तनि सुबा सुबाय जाहाथे चिनि सोसाइटि वो जरा जों सिलाय सभा खाय डेमोक्रेटिक लामा फायनाय बरबो मोजाङै दंफ्रो अमना जोंनायो गां खाख्लायो चिनि TYPC नि खोथा जों सङै पैसा चिनि प्रेसिडेन्ट चिनि मतिलाल बर्मा बताबो न बुसकांगो किसा सायखनारिनि गोबां मासाल दगमानि परे दिनै जों अर सेन्ट्रेल कमिटि सिमिनंनाय आसुलायखा बुसकांगो जों ताम सामु दांनाय बुसकांनि सिनि यापिल तामुंनाय आबनो तैनाय जों दिनै आसुलायखा ओंखाय जों साइमानखा बुसकांनि सालो जों ताम नतै सामु खायनायनि वानसुलायखे मिया जों बुसकांनि सिमि हठात के जों जाबलाय सालायखा ओंखाय बुबाग्रा बायसिनि सार कक सालायखा कक सालायमान बिसिमो जों कायसा आसामं रजाखा आबंखा दाबो एडिसि हापां रुन्दै दं माने रोनाय ओंखाय आजागा जों साका सोंनोबो रदि जेहेतु आयां एको राज्य सरकारबो ओ एबाबेनो रनानै आरबो दलसा दं परनो रनानै एटा दं जों सालायका सारके सोंनोबो महरा सोंनोबो खायदिंगा कामफ्रुंखा ठीक आसे नरनोबो रिनाय नरक सालायदि गाहामके साबलायदि साबखांके नरनोबो सों रनाय नि साजाकता गाहाम बागै जों दिनै कर्मसुचि नाखा बुसकांनि सालो जों डिस्ट्रिक्ट वाइज बखायनाय माने कमिटि फ्रन्ट खायनाय जों अलुनो बुद्धिखे रिमाननाय बाहायके नायथके पुसगैमानाय सिनि बरफ बिथानि जे सिनि बरफ जों कष्ट खायफैनाय हा ताय दखाना हामजागै सामुं खायफैनाय जबा खायफैनाय ताय जोंनो सुबानाय ताय जोंनो सुबाया जों सारनाय खारनाय बा सांनो जत सुबानाय बरफनो जत इसा मिसा जे मामानि सोंबाय दाक्सा मोजाङै दंनानि बागै बरफ बाय गुगु बाय मोजाङै दंनानि बागै जों आबो यापिरि नाखलायजाखा आसिक जरा ताको जे नरक जतन साइमानो जे CA नि जेटा CA बि दंफ्रु तब CA का सुप्रीम कोर्ट जे केस रिमानि अरबो चिनि मेन इनके TNB चुक्ति एटिटेफ चुक्ति एवं 1947 सननि इंस्ट्रूमेंट ऑफ एसोसिएशन लगिबो रिजाखा बेखाय अब खूब इम्पोर्टेंट सुंखा जे ओ चुक्ति तमनि बागैनो दिनै सुप्रीम कोर्ट जे CA नि केस न आसाम चुक्ति बाय त्रिपुरा नि चुक्ति तमनि बागैनो सेपारेट खायै दिनै
हियारिंग खालायनायनि बागै बाध्य दंखा नै जों सायमांखा गाबोन बागै मिया बुबा गाराबो सावो नायदि जोंनि एटिकेफ सुक्ति टेननि सुक्ति तमा बागै इंस्ट्रुमेंट आरो सेसन तमानि बागै जे आसाम सुक्ति तमानि बागै न सारा इंडिया 200टा पिटिशन खालायखा आबोन बिसिंगा आसाम बाय त्रिपुरा आलादा बागै खायनायनि बागै दिनै गभर्नमेंट माने सुप्रीम कोर्ट गभर्नमेंट नो नोटिस जारी खालायजाखा गाबो फायनाय 31 अक्ट'बर अब तैसा हियारिं बुंनाय बेखाय जों खाख्लायो अहा दफानि बागै जारा सबा खायमानि बागै न बा जों सेंट्रेल गभर्नमेंट बाय एग्रीमेंट खालायमानि बागै न दिनै जों सुप्रीम कोर्टआव सिनि एग्रीमेंट र चुक्ति र जों दिनै दिसावै मानखा एवं सुप्रीम कोर्ट बरम रिबुइ न एग्रीमेंट न बिबेचना खायनानि बागै दिनै गखायजा और अकक साताय कलायो जे एटिटिपि चुक्तिव बांलादेश नि जारा इलिगेली माइग्रेंट जारा इलिगेली हाफायनाय बरनो रिख्लायनाय कक दङ तेमनि आसाम चुक्तिव 1985 सने जे माने अरबो इलिगेल माइग्रेंट न रिख्लायनाय कक दङ आइडेंटिफाई खायदा का आबुनि बागैनो तेमनि चुक्तिव एरकम न दङ का जों खाख्लायो आबु बायनो जों वानसुका जे दफानि बागै जारा सामु खायनाय बा जारा अंग खायनाय बरनोबो जों जाते सन्मान खालायो सिनि समाज बाय जों दफानि थानिबो एकटा सन्मान खाय दंनायनि बागै बुबागारनो जों साखा एवं बुबागारबो जों सन्मान खायदिका गोबां मा बसकां सालबो जों सन्मान मानानै जों खालायो का बुबागारबो साखा का आंखा खालायो जों तरक खायो सोसाइटी न गाहाम खायति सानायनि क्षेत्रआव सिनि TYPC बोसोरनि सालांनाय जों विभिन्न सरकारि पुस्त तंमानि बागै जों दाबो सिनि मतिलाल देव बर्मानो जों प्रेसिडेंट सालामखा सिनि अनेक सेक्रिफाइस होगा वो साख्रिनि बनिटिया दं पैसा बे दाबो उतेब काहमै सामरां माने दिनर गोबां सिनि एजुकेटिव मेम्बर अफ खायजा का बरनो का बसकांगो सिनि डिस्ट्रिक्ट वाइज मीटिंग खायनो परेनो जों बरदरने विभिन्न जागा रेलि खायनाय अमनि सिगां जों फाय का पदन रेलि खायगा जतन रुखाना न जों पदन खायगा बे दाबो का जों आलका जागाव खायनाय सिनि अमरपुरावबो खायनाय सिनि गंगा दैसाव खायनाय आम्बासाव खायनाय गोबां जागा वेस्टआव खायनाय दाखारजला पासिंआव खायनाय अन्तिखे जों मानसुलायखा